constituency bising khlaijak chini Borkhatal hatio chini bubagra chini Maharajano je Tripurani Mukhyamantri Manik Saha Maharaja Tarindi hini je potrikao Kamani Shandon potrikao Abonuruk Shawina sung otini ora khadumani rally khlajani thangai tongo sung belai kheno khao kosto nango je chini Maharaja ta hindi hini je omahake ব্যক্তিগত আক্রমণ খাইমানি বংনি কার্যকর্তানি মিটিংগো जों आबानो जतल बरलुकरन कोयनानि मुचुंगो तामो बीजेपी खलायनाय तिप्रासा तामो सीपीएम खलायनाय तिप्रासा तामो कांग्रेस खलायनाय तिप्रासा जत तिप्रासा जों हादि चिनि हुकुमु मुकुमनो नारगनानि बागै चिनि महाराजानो जों महाराजा नो हिन्नाय आब कगनो जों जतल बरलुकरन कोयनानि मुचुंगो अमहाय जे बखा सिद्रा दंमोनि आबो जों दाबो जों स्राय केनो जों सय केनो नुखा जे त्रिपुरा हो बमहाय राजनीति चलिबाय दं आबोनि बागै हादि जों जे जायगा मार्जार एग्रीमेंट स्राय सैजाक दङ चिनि बुबाग्रा चिनि महाराजानो जों महाराजानो हिन्नाय जे महाराजा चिनि दाबुबो राजबारि बिसिङाव मन्दिर दङ आ मन्दिरनि बिसिंतै जे मताय खलायजानो नामानि आबो बेबाग दं चिनि महाराजानि बुमुंगैनो खलायजागो ते चिनि महाराजानो राजतिलक फुलै चिनि अ जागा गार्ड अफ अनार रिउयाखै जे चिनि राज सिंहासन रकनो जों फुनुक जागो राज सिंहासननि जे मताय खलायजागो आबो हायनो खलायजागिया आबोनो आबो 5 बछरनि बागैसे जों एमएलए हिनजाना रेबो 5 बछरनि बागैसे किन्तु महाराजानि पोस्ट आबो पार्मानेंट पोस्ट आबोनि बागै चिनि बबाग्रानो चिनि महाराजानो जे अमहाय कक सिलजानाय शुधु चिफ मिनिस्टार सिमिया जेसा बरफानो जुदि अमहायके सिलजामु सिलजावै तंखा व्यक्तिगत आक्रमण खाई तंखाकै जों अमहायकेनो सारा त्रिपुरा चिनि तिप्रासारक जत पालमिलिलाय राजनीतिक बदल हिंजावै जों बबाग्रानो प्रोटेक्शन माखायनाय चिनि महाराजानो जों प्रोटेक्शन माखायनाय साथिनि लाई थांनाय हरो जे आजमसा हास्तेनि मन्त्रिकरा डाक्टर मानिक साहा तामनि बारे बुबाग्रा खरो मालानि थांग हयतो सारा त्रिपुराबो बहाय चिफ मिनिस्टार कदाल तै अमहायके जुता कानि जागै सक जागै जे अमहायके चिनि बुबाग्रानो महाराजा ताहिन्दि हिनसामा बागै चिनि त्रिपुरा सारक खा नांजागै जे रैली प्रोटेस्ट रैली खलायलाय दङ आबनो नुगुनो बबो थुइचाय मालियाना हाय मा दङ बिनि साकमां रनो नुखांगा बिनि फेस रनो नुखांगा जों आबनो अमनो प्रमाण जे मुताय दङ जे चिनि बुबाग्रानि सागो चिनि मुताय दङ चिनि बुबाग्रानो चिनि महाराजानो अमहायके जे बेंगाय कक सामारो जतनो दंसङै माथाङो जों नुको स्राय चिनि मकलबाय चिनि मातिपुरेश्वरी मन्दिरनो जे दंस खलायनानै नायमानि ब जे दंस खलायना नांनाय ब निजि दंसङै माथांका जों नुखा आमनो जों गुबैयाव दंनाय चिनि अ हानि मालिकजों अ हानि नकफांजों अ हाव फायै बुइनि जागानि बरक फायैयाखै जों महाराजा करि अकगनो जों कुनदिनो गसैमाय आबन बागै चिनि प्रोटेस्ट रैली कक्तमा थुनाय रगय संजामानि यागल फेसंका आगे खैताङै नायफैबा मिया खैताङै नायफैना नांबा आबनो अनेक किसु कारण दं महाराजनि साक्का हामसिताबु कुनु बिनि सरि हामिया बुया केबो ससियेल मीडिया बरिजा करै पत्रिकाबो सामानि कासाया ते केबनो महाराज सामाकरि जानि सरि हामिया नि मिया स्राय एयारपोर्ट जों महाराजनो लामसक लायखा लामजाक लायखा जों आजागा महाराजा कि जय होइनि जों महाराजनो जों लामसक लायखा आजागा तो कुनु महाराजनि सरि हामिया आमते हेरे कुनु जों नुजागिया हामबाय थानाय 22 तारिख अमासनि 22 तारिखो चौलाम्बो बीजेपी कार्यकर्तानि सम्मेलन अ राज्यनि मुख्यमंत्री मानिक साहा बिनि सम्मेलन साका जे ताबुकनि जे चिनि बुबाग्रा प्रदुत किशोर देबबर्मानो केबो महाराष्ट्र हिंदी बनो प्रदुत किशोर सिमिची हिंदी अब शुधु बुबाग्रानो अपमानिया सारा त्रिपुरानि तिप्रासाद प्राय 13.5 लक्ष तिप्रासार न अब जोंनो अपमान खायमानि खालायो एवं शुधु और सिमिया चिनि जे राजमाला चिनि जे इतिहास अबनो तिनि अस्वीकार खायमा खालायो बनो तुय जों तिनि सारा त्रिपुरा राज्य जत एरियावनो तिनि सिमिया म चलिन तंखा चलिनाय जतक्षण पर्यन्त जतदिन पर्यन्त मानिक साहा जे बजरी क्षमागो सियासा एपोलजिस मा साननायबो जे आं आ दिनो जे कक सामानि आबो आं सामानि सालिया आं आबोनि बागै क्षमा साननो कमा सानाय किन्तु तामनुखा बो आबो साका आंगांति कमा साया आबो सिनि बिसिङनो जे कोनो बरक आबो पत्रिकायाव रहरै आबो बिकृति खाया आबो जों सायमानिया
जों एकटानो साइमानो जे बो जोंनो अपमान खायखा बो मुख्यमंत्रीनि आसनो उपयुक्तया एमन त्रिपुरा राज्यनि मुख्यमंत्री जाय थांगा कोनो मुख्यमंत्री ताबुक जरा राजानो अस्वीकार खायनि करे किन्तु मानिक शाह तिनि बो अस्वीकार खायखा बनि बागै जों गनो बिनि क्षमा गसिनानि बागै जों कयो एवं नांखांखा बिनि शास्तिनि बागै जों दाबि खायनाय आबो तो बुबाग्रा सायमानाय बुबाग्रानो सायमा बायिला बो सांबादिक सम्मेलन खुलायो बमा सानाय बुबाग्रानो थाङो क्षमा गसिकेंला सारा त्रिपुरानि हास्तिनि लुकु रंनोसे बमा सानाय आदिनो जे सामानि आननो क्षमा खालायदि आंआबो तुइताय सालिया नरबता सादि आरे नों राजा हियापनो चिनि तो राजाबले चिनि तो बुबाग्राबले चिनि तो लाइबुङाबले 186 नाम्बार राजाबले बचिनि बनि बागै बो इ छाके बो राजांमाया बुबाग्रा क्रिक विक्रम थैमानि परेनो बनो राजा संजाखा बनो बसर ब्रुम गाटो बनो आरमारु सरकारनि आइन अनुसारे गिनंला साबोबा बनि बागै जों वानानानि करे जत्त त्रिपुरा हास्तिनि जत आबोका ताताल योगना नायमानि सांबादिक रो किरिजा खातावखाय सांबादिक रक संगा नों तावनि बागै फाय आरे नों आइगि बुबाग्रा सरि हामिया बुगा तां नायलियाबा आइगि बो सरि हामिया आंखाबलाय बुबाग्रा ना आबुका बो खबर सिनाया तावखाय तावनि बागै खबर ना खाबा ए आबोनि बागै न जों सावो बो ताताल एवं मागसिना एवं पाप बताय बिसिलिया मुख्यमंत्री जे कोन समय बो सेजाकनाय आबोनो किरिजा गै दंताव